afternoon खुलुमगा आंनि मुंखा गुलाब मणि ताबो तंगमानिका चेन्नाईआव आंनि अबस्था अनेक हामियाव खालायजाक आंनि बिहेगो किकनिक फेलार रङै जानुवारि मासनि सिमि ताबो 3 मास चलै दङ आंनि बिहेग हामियाव मणि ताबोका सप्ताहआव 2 बारख्लाय डायलिसिस खालायरिमा दङ सुदर्शन हस्पिटाल डक्टर सावो किकनिक खालायना नांनायनै ताबो जे आंनि जाफा रां दङ बाय जानुवारिनि सिमि डायलिसिस सप्ताह 2 बारखा खालायरि फाय माने आंजा फा रां पैसा गैया फायनि बागै लुकुरन थानि साहाय्य सानानि मा फायखा आं दिनै आने किसा साहाय्य खालायबाय जारि लुकुरक आं बिहेगनि बागै आसेबनो हामबाय।